हेलो हेलो हेलो, हम लोग का जिमिस आ गया। हेलो, लाइक डाउन कर दो प्लीज, लाइक डाउन कर दो। हेलो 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 हेलो, जिमिस बोलो कैसे है, क्या कर रहा है। हेलो हेलो जिमिस, ASMR, बोलो बोलो। माइनाव ब्रह्म, हेलो आदा, मा ओंख्रि जाखो होनदों ना? ओंख्रिया बेदरसोमोन। हेलो हेलो, कमेंट करो क्या कर रहा है, बोलो लाइक कर दो, लाइक कर दो। गोथाव ओमफ्राय नोंसोरलाय मा ओंख्रिमोन खोन्थालाय देलाय। माइनाव गयारि, नोंस्रा मा ओंख्रिमोन? ओमफ्राय नोंसोरलाय मा ओंख्रिमोन खोन्थालाय देलाय। माइनाव गयारि, नोंस्रा मा ओंख्रिमोन? दोस्तों कौन कौन है? दोस्तों कौन कौन है? ना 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 गिथिखा जों ना मा होनो ना गिथिखा जों ना होनदों, ना गिथिखा मा ना गिथिखालै, खोनाफेराखैमोन आङो। मा ना गिथिखालै, खोनाफेराखैमोन आङो। फाइव बंदा है रे, फाइव बंदा में कॉमेडी नहीं कर रहा रे, फाइव बंदा लोग। फाइव बंदा है रे, फाइव बंदा में कॉमेडी नहीं कर रहा रे। कमेंट गाइस, हेलौ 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 हेलौ, रायजो राजानो थांमोन। मा होनना बुंखो, मैथा बायदि मैथा बायदि
गोखाया आदा ए मैथा बायदि गोखायाना मैथा बायदि गोखायानो ए मैथा बायदि गोखाया आरोना ना थिखा अके अके मा खालामदों दालाय दे कमेन्ट खालामदो लाइक खालामना होदो दे लाइक खालामदो लाइक खालामाखैबा लाइक खालामना हो सिक्स बान्दा देखायदों आरोना रावबो गैया ओमफ्राय लाइक खालामलाखिसैलै बिसोरो हेल' आगै नावदारना हेल' हेल' माथो मानसिफोरानो सयजन गाहाम देखायदों बेनिफ्राय लाइकखौनो रावबो खालामाब्रा मा एसे आसरित मानसिलै दे लाइक खालामना होदो रावबो सासेबो लाइक खालामाखै आरोना दाबो लाइक दान थेंक इउ सो माच जोंना एन हाउस आब' खालामबाय आरोना दं ओरैनो आरोना दे माइनाव गयारि लाइक खालामना हो लाइक लाइक माइनाव गयारियालाय माबायदि र' नायनां माइनाव गयारिजोंनो दे सोर सोर दं कमेन्ट खालामबाय थालाय लोगोफोर एसे बोरै जाखो हेल' हेल' आं लाइक खालामखाबाय आदा अके अके हेल' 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 नेट प्रब्लेमा गै आंना दाना दे अके अके नेट प्रब्लेमलाय अके ओमफ्राय रिजय बरगयारि मा होनो हाय आदा मा खालामदो आंना दंलै गोदाव सोराव लाइक खालामना होदो ओमफ्राय एनाव सैबा नो अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय बाय बाबा गेन नाइस बुलार थेंक इउ सो माच लाइक डान थेंक इउ लाइक डान थेंक इउ सो माच
जाम्बा नार्जारिया हेल' जाम्बा नार्जारि नामखौ बोरैबा होननो बोरैबा मोनलांलां ब्रादार नोंखौ थेंक इउ स' माच हाय सनजित बोरला हेल' हेल' बाय बाप बोलो कैसे है लाइक होखादों आं आगै नादा अके अब अके अके थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच आ गया रे दिल चुराने ओके दिल चुराने के लिए आ गया ओके ओके दिल चुराने के लिए आ गया दिल दीवाना यू आर वेरी नाइस पर्सन थैंक यू सो मच मैं इतना अच्छा नहीं रे भाई बम मैं इतना अच्छा नहीं है और बोलो कौन कौन है और थैंक यू सो मच देखो भाई बाप डिनर में क्या सब्जी खाया था बताओ इसके बाद कौन कौन है प्लीज कमेंट करो एन हाउस वाइफ ब्लॉग आब' मा ओंख्रि जानायमोन दहाय सानसुआव खोन्थालाय बिन साजाना के मेर बिन सान साजना की मरने ना ओके वाओ दिल दीवाना दिल सजना ओ माने ना ये पगला है समझाने से ला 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 तेरे ला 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 फाग्ला फाग्ला दानो बिदि जुलिखौलाय माब्रै लागोन आं गोसोआथ' बोरायाखै कौन है कौन है कौन है रे मेरा दोस्त लोग मेरा दोस्त ओ मेरा दोस्त लोग कौन है सजन मेरे दुल्हन मेरे नया हाउस वाइफआबो बैसागु बोथोर फालियाखै नामा नेट स्ल' बुहुद नेट स्ल' बैसागो बोथोर सोर फालिखो ला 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 बारे सुमित साल्टे एक साथ में आ गया रे सुमित और साल्टे सुमित और साल्टे बोल रहे साइली और सुमित एक साथ में आ गया डेंजर कप प्लेट सुनो दोस्तों कप है ना जो कप को हम लोग का प्लेट है ना जो प्लेट बोलते हैं ना प्लेट में मतलब कप को लेके साथ देते ना जो मतलब कप प्लेट और तामुल खाने के लिए क्या चाहिए हम लोग को पान चाहिए ना पान जैसा मतलब इसलिए कप प्लेट आज के बाद सुमित और साइली कप प्लेट है कप प्लेट गल गल गिदिंबाय थादों नेटआ आंनासो गिदिंदोंलै आंना नेट प्रब्लेम आंनानो नेट प्रब्लेमा ओमफ्राय साइलि लाकडाउन सुमित साल्टे मिनिबाय गुड इवनिं मोरा सन्जित बोल रहा है ओके मॉर्निंग अच्छा मोरा सन्जित बोल रहा और आप लोग
Couplet deh, couplet. Komen guys. Hazo सेरफांनि अनसुलि नै नों अनजालि हाजो सेरफांनि अनसुलि गाना खनसे नुनायावनो नोजोर होबाया नों अनजालि लाइक दान 10 गोरोब खालामबाय खेला बैसागुनि नामाव दाना अके थेंक इउ स' माच 10 गाहाम खालामनायनि थाखाय धेमालि नामा 10 लाइक खालामनाया हा वो मेरी बिबोनां नों हाय इसलिए एक साथ ओके कैसे हो मोरा बिबोनां बोल रहा है 500 हरब्रा बैसागो ओइ साला बैसागोनि नामाव पार्टि खालामनो ओइ नों बा फासंगायग्ला बिखारिलै माबा मा होनोमोनलाय जोमाव सालथे एकदमबारे बिखारि आं आरोना माबोरै होनना बुंब्ला माने दा जेबो माने जों खामानि दामानि मावालासिनो ओरैनो बेखार सारोन माने मा होनना बुंगोन लामा लामा दालाय बोरमा सारा नागारा होमबा बेफोरबायदिसो जाना दं आरो जों दायो माने थाइसेबो फैसा इनकाम गैया आरोना बोरमा सारा नागारनाय बायदि जाना दं आरोना नङाबाथ' बेंक मेनेजारफोर बायदिबाथ' ओइ मा 500 ब्रा नै 5000फोर लांनो एसे साहा लोंहैथां होननानै गारजाबना हरलायलायगौमोन आरोना दा हायाना इदि माबा गैया औकात गया ना दायो बेसोरा बहुत औकात नहीं रे मेरा पास औकात नहीं है नहीं सब ना साइली बाजै मैंने मेरे पीछे पीछे क्यों आया नंबर ना और तू कैसे हो मेरी आंनि सना संजय बोल मैं ठीक हूँ और मोरा भी बना मुझे नहीं पता तू आएगा ओ नागिन ना हाउस होइबा थैंक यू सो मच मैं अच्छा हूँ आप साइली बाजै नांदारना साइली बाजै इंदारना मिनि बायदिना मैं ठीक हूँ बिबोनां फुङावलाय फैखागोन माथो मानो फैया बेलाय मोरा साइली नाम डाला ने ओ कौन है रे कुछ जान पहचान लग रहा है मुझे एलबीबी देता है मेरा भाई कि इसका वाओ अच्छा गुड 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 गोसो गैयाब्लाबो नोंखौनो हास्थाय सालथे दिनै लायासै नामा एसे बोनारना माबालै दिनै लानाय जायाखै दा लागोन आरोना माने दिनै बोरमा बुथारोमोन आरोना गामियावनो बोरमा बुथारबाय ओमफ्राय सेरसे लायदों आरोना आङो बोरमाखौ ओमफ्राय दा एसे लागायसै बोरमा बेदरजों ओमफ्राय थेंकिउ होनना आरोना लागोन सालथे लागोन एकदम लानांगौ खावा दावा गड काम पिसत जो होने वाला होते रहेगा रे पहले खाना दारू पहले होना चाहिए दारू खाना खाने की साथ ही हम लोग का टारगेट आएगा इसलिए पहले खाओ इसके बाद हो जाएगा सब कुछ धीरे धीरे भाई बाम ज्वाइनिंग मी प्लीज दादा भाई बाम जम्मू के साथ ज्वाइनिंग हो जाओ भाई बाम I am I am not single person now. My two girlfriend. Yes, wow. Yeah. अच्छा, very nice. लड़के लोग ना मतलब लड़के लोग इतना चुटिया है ना लड़के लोग मतलब दो दो लड़का लेके मतलब इधर इधर करता है ना इसीलिए हम लोग भी लड़का लोग ना क्या दो तीन चार लड़की लेके घूमना चाहिए दो दो मोबाइल ले लो और एकदम बड़े लड़के लोग को पागल करो जो भी हो मतलब साइकिल चले ना चले लाइन साइकिल चले ना चले पैदल मारते रहो लड़के पटे ना पटे लाइन मारते रहो दोस्तों एक दिन जरूर पट जाएगा लड़की भी अरे भाई
मिल शेयर स्पेशल दिया। नो नो थैंक यू थैंक यू थैंक यू। कौन है रे? कमेंट करो। खुलुमदो बयखौबो होननानै ओइ बि अफिसियेल मैया नोंनि एलबियाव थांदों आङो ओमफ्राय अन दोनदों दै आङो बि अफिसियेल नोंनि एलबियाव थांनानै मैया अन दोनदों ओमफ्राय माने आं मानसिया प्लाटमोन आरोना ओमफ्राय आं बि अफिसियेल एलबियाव थांनानै अन दोननानै प्लाट आरोना मथथे आङो डाटाखौनो हरनि थिनथायावसो बन्द' खालामदों आरोना दिनै हरनि थिनथायावसो सिरि मोनदों आरोना आं डाटा बन्द' खालामनो ओमफ्राय जोंना हाउस वाइफआबो अन बेनिफ्राय काल कितना पिया था बाहायना ओइ बापारे एकदमबारे ओरै बेराय बबाव माबा लोंहैलाबायनानै माइब्रा रोसि माथा रोसि थाङै थुङै एकदम ग्रोबनो माबाजों बेबो ओइ मा जाखोब्रा मबाइलालाय खिब्रमासो बयलार बिखाजोंसो बेबो जोंना बयलार बिखाजोंसो लोंनाय जाबावदों मा बुंनो ओमफ्राय बिजि दा साननैसो अके बि अफिसियेल अके 11 crore लाइक एलं थेंक इउ स' माच आंबो 20 मिनिटल' होना दोनदों अके माबोरै जानो खामानिया एसे बेस्थ' जादों नाब्रा नाथुर कम्पानियाव नाथुरफोरखौ एकदमबारे साराय गुदुङाव नाथुरखौ फ्राम फ्राम गोजा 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 एवलायलायनानै माबानांगौलै लोंनांगौ मा लोंनाय सोंनाय खावा दावा आगरलै गल दङ एपिसद एकदमबारे बि अफिसियेल जानाय लोंनायखौ सिगां खालामनांगौ आरो ना जानायजोंसो बोलो दै मावनायजोंसो आराम आरोना बि अफिसियेल जेब्लाबो गोसोआव ला जानायजोंसो बोलो मावनायजोंसो आराम ओमफ्राय खामायनानैसो थाखा फैसा बेनिफ्राय बिजि माने मार्केट थांदोंमोनलै होनदों आरोना मार्केट थांदोंमोन आरोना मार्केट दिनै लोङाखै नामा बाहायनो आरोना लोङाखै माने लोंगोन एकदम दिनैसो दाबल जागोन मानो होनबा माबा बोरमा बेदरजोंसो लोंगोन दिनै बोरमा बेदर आरोना गामियाव बुथारदोंमोन आरोना बोरमा बेदर थामसाब लाइक डान थेंक इउ स' माच थामसाब ब्रादार थामसाब ब्रादार बोलो आजकल कैसा जिंदगी चल रहा है पूरा जिंदगी का कैसा चल रहा है आपका जिंदगी में और थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम इसके बाद लाइक डान थेंक इउ दासो सफैदों दाना अके बि अफिसियेल मैगं लायनायाव एसे माबाफोर हिस्ट'रिफोर नुबोआसै नामा हिस्ट'रिफोर दंबा खोन्थादो दे मैगं लायनाय थांनायाव मा मा नुबोनाय लोगो मोनबोनाय ओमफ्राय एलङा मिनिबाय नोंसिनिनो दिनलै खेला नांबाय आरोना ओद फाग्ला हामलगा सोर फैखोलै नै KGS online hello KGS online please support me guys support फालतू का प्यार करता हो मैं बोल रहा हूँ ओके फालतू का प्यार करता है अच्छा KGS ब्रदर मोस्ट वेलकम आपको मेरे में स्वागत है और आप नया तो मुझे प्लीज सपोर्ट कर दो प्लीज आप लोग की सपोर्ट से ही मैं है इसलिए सपोर्ट नुदों दानाव बा बे अफिसियेल लोङो अ भाई लोङाखै नामा होनदों एलं लोंगोन खावा दावा वदका मुद ओके मेरा कर दो हाँ कर देगा आपका भी कर देगा रुको हाँ कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए एलं ब्र लोङा फैसा गारसोनाय गरदोंसो ओरैनो हांनाबा गामसा होनना बुंदों आरोना विशाल की एलबी में देखा था मैंने पार्ट लेको बोल रखे बैसागो मोसायाखै नामा आदा होनदों आं बैसागो मोसायालै आं लाजियो माने बैसागो मोसानो दै आं लाजियो बेखौनो मोसाया आरोना हम लोग का केस ऑन थैंक यू सो मच एलों ब्रदर ने बोला भी भाई क्या हुआ ना भाई बोल रहा है कर दो हाँ हाँ देखो करेगा देखो देख लेना देखो कर दिया ना देखो अच्छा से देखो मैं कर दिया ठीक है कर दिया ऑल कर दिया के KGS आपको मैं कर दिया है जोगोनाथ सयाबिनसो नावना मा गोथावा जोगोनाथ सयाबिन न्यू फ्रेंड जॉइनिंग मी देखो जो नया बी ऑफिसर के साथ ज्वाइन
कोड आईडी कौन सा कोड आईडी रे न्यू फ्रेंड को जइन हो जाओ हम लोग का बी अफिसियल के साथ एलं आंदों फाग्ला हाबा जायालासिनो थैसिगोन थैसिगोनमोन दाना आयौ माब्रै ओमफ्राय एलं भाई मानो नामदारा मानो खानसार बिग फ्रेंड ओके खानसार भी आ गया मेरा में मोस्ट वेलकम रे खानसार चलो खानसार में आपको सब कर दिया रे और आप भी मुझे सपोर्ट हमको तुमसे प्यारे थांजोबबाय नाब्रा मानसिफोरालाय हेलं नोंसो बाय सनजित आरोना नोंसो बाय सनजित आरोना हाब एलं ब्र माखो नोंसो बाय होनलाबायखोब्रा फाग्ला जाथारलै नोंबो सोर दंब्रा नाब्रा मिथियालै सोर दंथाय आं हमनो हाला मानसिखौनो सोर दं एसे स्राय खोन्थाहरबा हामसिगौमोन एसे माबा बि अफिसियेल लागायना होदो मन्थ्रआ जोंना नोंना मन्थ्रआ ओमफ्राय हाबा जायालासिनो थैसिगोन नामा आरोना हाबा जायालासिनो थैनांगौनोलै मिथिबायना हाबा जुदि नोङो नै आं नोंनो खोन्थादों आरोना माबा एलं जुदि नोङो जेनेबा हाबा जायालासिनो थैबाय दा नोङो जुदि नों हाबा जायालासिनो थैयोब्लाथाय फैगोन जोनोमाव माने नों हिनजाव सानै मोनगोन आरोना डाबल मोनो जाहैदों आरोना हिनजावफोर गैया नामा होनना मिथियालै दंना गैयाथाय साइलि अन थेंक इउ बि भाई हिनजाव नांगौ आरोना आंनि हिनजाव ओ साइली मेरे लाल गुटनी कैसे बोले लाल गुटी ओके लोंनां लोंनां लोंनानै आरोना अके लोंनानै ओमफ्राय दीप्ति हेलो ब्रो हेलो कैसे बोल रहे दीप्ति मैं ठीक हूँ और आप बताओ सभी को हैप्पी बैसागु हैप्पी बैसागु लाइक डन थैंक यू सो मच एलोंग ब्रो बाय नाम वरना इसके बाद क्या बोला तू मोरा ऑफिशियल ना लाल गुट्टी ओए लाल गुट्टी का मीनिंग क्या है रे बी ऑफिशियल ओ बी ऑफिशियल एलोंग मानो नाहो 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 मानो नांगौ हिनजावखौ होनदों आरोना हेलं मानो नांगौ हिनजावखौ नोंलाय साइली आई लव यू बोल रहे देखो बी ऑफिशियल ने चलो दिल का बात बोल लो दिल का बात जो जिसका दिल में क्या क्या है बोलो इसके बाद नोंसो होनदों बायदा आं खोन्थ' होनबाय दा तू लोग मुझे याद नहीं करता है नाम जाना ओ नो नागै हाउस थैंक यू सो मच हाउस एलं संजीतनी बोलने दिया हमको संजीत ने बोलने दिया हमको बोल रहा मोरा बी ऑफिशियल ने सेम टू यू मोरा बी ऑफिशियल ने तुझे क्या याद करो शैली हम लोग नरना along इसके बाद ऑन थैंक यू सो मच दीप्ति थैंक यू सो मच शैली आपको याद करती करते मेरा रात को नींद आया नहीं वाकई देखो शैली आपको ना बी ऑफिशियल ने याद करते करते रात में नींद नहीं आता है बोल रहा है इसको नींद चांद चार भूल सबनम तुमसे अच्छा कौन है ऐसा बोल रहा है बी ऑफिशियल ने तूने साइली बी ऑफिशियल भैया को एंथा गिफ्ट किया है क्या फेस्टिवल की ना एंथा गिफ्ट किया रे इंस्टा में शायद हो भी सकता है रे एलोंग ब्रो आजकल ना मतलब फेसबुक का ज़माना है इंस्टाग्राम का ज़माना है क्या प्रॉब्लम बी ऑफिशियल भी कितना डेंजर है और साइले भी तो कितना डेंजर है शायद इन लोग इंस्टाग्राम फेसबुक पर बात कर सकता है होगा शायद
हम लोग को क्या मालूम भी ऑफिसर ये लोग ब्रो हम दोनों तो क्या मालूम हम लोग को ना कोई गारंटी नहीं है आजकल का लड़का लड़के लोग को मोरा भी ऑफिसर कब याद किया मुझे मोरा ना गांडू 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 मीन्स मोरा अब मोरा मतलब क्या है मालूम है सभी को मोरा मतलब गांडू को बोलते हैं मोरा makla gedda makla gedda बिउसेल एकदमबारे रागा जाबाथाय माक्ला गेद्दा ए माक्ला गेद्दा होनलायथारनोलै मिथिबायना बोराय बोरायफोरा आरोना नोंसोरनो नोंसोरो ओमफ्राय साइली होने का पहला साइली रात की 12 PM बे भैया ने याद करती हाँ रात का 12 बजे में अच्छा भाई बाप तू भी याद करते हैं बोल रहा है उसकी बिना मोबाइल सुना सुना लगता है सुनने मतलब इसके बिना मतलब शायरी के बिना मोबाइल सुनने के लिए मन करते रहते हैं ना वाह अच्छा मोरा मतलब डेट ना ओके हाँ साइलिनि हास्रा ओमफ्राय जोंना मोसाहारिया एकदम नै जोंना बिखुनजोआ फैबाय दे मेरा सुसुर मेरा ओमफ्राय अन थेंक इउ स' माच लाइक डान थेंक इउ स' माच पंकज थेंक इउ ओमफ्राय मोसाहारि लाइक डान थेंक इउ स' माच हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव राधे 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 सब शैली का ही लेना चाहता है क्या ना हाँ हाँ इसलिए मैं एलोंग ब्रो मैं ऐसा मैं एक बात सोचा है कि हम लोग लोतारी खेलेगा जो लोतारी में जीतेगा ना वो मतलब शैली को मिलेगा कौन कौन लोतारी खेलने के लिए मंजूर है बोलो बेनिफ्राय हाउसेप अन थेंक इउ स' माच आब' प्रांकास अन कमेन्ट श' करो कमेन्टआ माबोरै जादोंलै कमेन्ट नहीं किसका किसका कमेन्ट नहीं आ रहा रे क्या हो गया रे क्या करो बी ऑफिशियल संजीत जल्दी है तो बी ऑफिशियल आपसे बात करते हो यार दादा दै आं खामानि मावदों अके ठीक अके बी ऑफिशियल टेन तानसी जो सुती है सपना जाओ सुना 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 लगे रहे वाओ अनन पंकज अनन जुनाबी अफसल अनन खेलो खेलो जल्दी से लतारी हाँ लतारी है कौन खेलेगा लतारी बोलो अनन भाई मोजां बि अफिसियेल थांब्ला गोनदार अके अनन एलं हेपि बैसागो ब्र होनदारना जोंना तानु आइल' तानु मस्ट वेलकाम हेपि बैसागो हेपि बैसागो बैसागो बोथोरावलाय ओमफ्राय जोंना बिश्वजित आ गया हेलो बिश्वजित लाइक कर दो लाइक कौन लाइक नहीं किया लाइक कर दो मेरा भाई लोग सपोर्ट हेपि बैसागो दै गासैखौबो साइलेन्टआ हास्रायै ओमफ्राय थोद जाला बे हिनजावा होनदारनांलै एलंब्र बोरै जाखोथाय मिथिला आंबो आरोना ओमफ्राय लोङाखै दिनै बैसागुनि दाना बैसागुनिथ' दायो बैसागुनि लोंनांगौ बे खोथा नङा आंथ' बैसागो नाबाबो लोंखायो आरोना ओमफ्राय दिनै लोङाखै दै दा लोंगोन आरोना माइब्रा बिदि लोंगोनथ' बोरमा बेदरखौसो आं दा लोंगोन दा आरोना एलबि बन्द' खालामखानानै ओके लाग्रान थेंक इउ स' माच बिश्वजित मोरा साली कितना प्यार हंसते रे हाउस वाइफ ऑन मुझे शर्म आती हो ओन ओके छत्ता भाई में जाएंगे लोतारी हाँ एलोंग ब्रो 1% हो गया एलोंग ब्रो लोतारी खेलेगा और कौन खेलेगा साइली के लिए लोतारी नोंना आनसाब जाजोब्बाय दाना नोंना आनसाब जाजोब्बाय दाना नोंलै थानु ब्रो आंना बिराद आनसाब जालागासिनो मा खालामनो 12मोन दाख्लै नै साब जाला खमायलाय बारायलाय मा खालामनो आरोना बारायलाय जालागासिनो बुंनो हाया आरोना प्लीज जॉइनिंग मी रिटर्न करूंगा हाँ जो नया है तो विश्वजीत के साथ
फ्रेंड हो जाओ जिसको ब्लू चाहिए बोलो मैं ब्लू देगा चेनेल गैला आंहा सनजित बाइन्डारना मा जाखो इलं आल्ट्राया मा जाखो आल्ट्रा नामजों बिराद फेमास जाबायमोनलै नोङो आल्ट्रा नामजों ओमफ्राय जोंनानि मोसाहारि जोंना बिखुनजोआ अन'नन मोसाहारि बिखुनजो मा लोङाखै नामा नोंहालाय एसेबो बैसागो बोथोरनि बैसागो बोथोरा बायग्रोथोंसै बैसागो बायबोला नोंनि फिसाजोखौ लायथारनोसै ओमफ्राय चेनेल बेन जाबाय भाइ आंहा दा माबोरै बेन जालालाबायखोब्रा आं लोङा है दा लोङा एखे आंबो लोङालै आंबो लोङा ओमफ्राय गोथांसो आं जुमाय लोंनो गोसो गैया सुखुआ आं जुमाय लोंनो ओमफ्राय सनजित तुमको लकेल गंडे रखना चाहिए कितना प्यारा बोलता है लोकल गाइड ओके अच्छा लोकल गाइड ओके ओके ठीक है रखो रखो इसके बाद हेलो विश्वजीत ने बोला एलोंग बॉय प्लीज ज्वाइनिंग मी बोल रहा है देखो विश्वजीत के साथ एलोंग फ्रेंड हो जाओ टानू ने बोला सोरबा आंजों लोगो जानोबा फै कमेंट हर दे ना चलो दोस्तों जो नया है ना तानू के साथ फ्रेंड हो जाओ तानू आप सभी को बेग देगा बोल रहा है और एलोंग ने बोला है कि सॉरी माँ सपोर्ट नहीं नहीं हो ना एलोंग ने सपोर्ट नहीं करेगा बोल रहा है इसके बाद मसारी ने ऑन हाँ मोरा भाई बाप बोल रहे हैं हम लोग का सहेली ने और बोला है बी ऑफिशियल मोरा कहाँ है तू बोल रहा है बी ऑफिशियल ना काम है काम कर रहा है बी ऑफिशियल मतलब ऑन है बी ऑफिशियल मोबाइल ऑन करके काम कर रहा है काम इसके बाद थानो एलोंग ऑन भाई बाप ने बोला हाँ हाँ यार हाँ यार मोरी शैली बोल रहे हैं हाँ शैली मोरी है देखो कौन कौन शैली को पसंद करते हैं बोलो एक बार दिल से बोलो दिल से मुझे दिल से सुनना है जो जो शैली को पसंद करता है बोलो दिल से इसके बाद मोरा भाई बहन बोल रहा है फर्स्ट पैकेट रहा है वो शैली मोरी खेला ना मैंने जमुआ ओमफ्राय कौन है गाइस लोग गोरबो बिखायाव बेखेवनानै मरा जोमा उनाव बेना साइलिया होबाय आं नोंनि अननाय मोजोमसे अननाय नोंखौ गोसोखांब्लाथाय मानोबा लिरनो फरायनो गोसो जाथारा कौन प्यार करता है बोलो जल्दी से हाँ सहेली को कौन प्यार करता है जल्दी से बोलो मैं अभी लॉटरी बनाने वाला हूँ आप सभी के लिए लॉटरी मैं लेपारी मैन होगा आं वेबसाइटआव नायनायमोन आरोना ओके दुनिया खत्म होगा बात कैसे होगा पता नहीं दुनिया खत्म होगा लेकिन ऐसा मतलब लास्ट एंडिंग में ऐसा होगा मतलब इतना मतलब जो मतलब खराब लोग है ना इसको भगवान ही आके मारने के लिए मारा देगा और जो अच्छा वाला वो जिंदा रहेगा इसके बाद दुनिया मर जाएगा कितना साल हो रहा है 4,32,000 के बाद दुनिया खत्म हो जाएगा इसके बाद साइली मोरी केला की होइसे ना संजीत को छोड़ के बोलो जल्दी से कौन है हाँ संजीत के स्वर के ऑन जिना अबुआ हन हसे तेरी को मारोगा मैं मोरा जमा 5 आवर्स पता पता मैं वेबसाइट को बोल रहा हूँ के लोग जोथोनै दोनगोन बे आंनि अननाया साइली गान सुने ले लिया आजा हाँ गान सुनने के लिए आजा नो I am a part of the world in the
यूके। फुल रियल वेबसाइट दाना ओके ओके। थैंक यू थैंक यू खोथानो थाखाय। संजीत प्यार नहीं करते हैं मुझे और कौन करता है बोलो जल्दी से बोल रहा है। बोलो बोलो बोलो। नै बैपे सिखलाया फैबाय थायो नैबे लामाजों। नहीं सुना मुझे गान मोरा जमाओ। एलोंग ने बोला 5 आवर्स पता यार मैं आज वेबसाइट बोल रहा है 5 आवर्स पता यार मैं आज वेबसाइट ओके। But it's in good friend of the game but the most public this on again are okay. Hello hello again जेके on hello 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 please comment करो guys लोग। so so most welcome in the my life दोस्तों। प्लीज टेल मी दोस्तों मेरे से बात करो मेरे से बात करो। चलो आप लोग को क्या क्या पूछना है पूछो मेरे से बात करो अच्छा लगेगा। मोरा बी ऑफिशियल कहाँ गया। ओ साइली मोरा बी ऑफिशियल ना थोड़ा बिजी है मतलब काम कर रहा है बी ऑफिशियल है मतलब बी ऑफिशियल थोड़ा काम कर रहा है इसलिए मोबाइल को ऑन करके काम कर रहा है। इसके बाद मोरा सुमित कहाँ है मालूम नहीं मोरा सुमित कहाँ है। आ, मिस्टर कैमरा। इसके बाद साइली ने बोला मोरा प्रांजित कहाँ है मालूम नहीं प्रांजित दारू पी रहा होगा शायद। साइली बाधा कर रहा है बी ऑफिशियल ना बाधा बाधा है बाधा बोल रहा है। फेस देखा मोरा संजीत बोल रहा है अरे मोरा है संजीत संजीत मोरा है तो कैसे फेस देखेगा मोरा वाला पर्सन ने नहीं देखा सकता ना मोरा वाला पर्सन ने। इसके बाद सालिन आस्राय लाइक दान आगैनो थेंक यू सो माच बैसागो बेरायाखै नामा आगैनो बैसागोखौ मा बेरायनो बिदिनो दङ ओमफ्राय थेंक इउ सो माच ओमफ्राय नोंहालाय बैसागो बेरायाखै जेखेबो। इसके बाद 5 घन्टा फै फैदोलै भाई फरायनो रों नामा बायनाना 5 घन्टा फराय फरायदोलै दाना ओके ओके बाय बाय मोरा संजय बोला जाओ जाओ साइड जाओ जाओ जाओ। एल बी डन एन्ड बायनारना ओके मानसि गैयाबा बायना आरो एल बिखौ उन्दुनो। गोथार जुलि गोथार जुलि गोथार जुलि फाग्ला फाग्ला दानो बिदि जुलिखौलाय माब्रै लागोन आं पक्का जाओ मैं संजीत हाँ जाओ जाओ। और मेरा एलबी से जाएगा ना तो कभी भी जिंदगी में मेरा एलबी में मत आना। और मैं भी आपका एलबी में कभी जिंदगी में नहीं जाएगा पूरा गारंटी। 1% जाएगा ना हजार हजार लोग आएगा। मेरा यूट्यूब से कोई ले मैं ऐसा भी कर सकता हूँ कि क्योंकि मेरा मोनो हो ना हो मेरा मतलब नहीं है मतलब मैं इंटरटेनमेंट के लिए और मेम्बर्स के लिए मैं एलबी बनाया है क्योंकि मैं जो बुढ़ा होगा ना तो मैं मेरा वीडियो वगैरह को मैं देखेगा अकेला अकेला मैं कैसा कैसा किधर किधर घूमने के लिए गया था क्या क्या मैं करके आया है आज तक तो इसके लिए मैं आजकल वीडियो बनाते रहता है और इसके लिए तो मैं यूट्यूब चैनल बनाया है। कोई लेना देना नहीं मैं मेरा पास मैं ऐसा गारंटी भी से मतलब मैं यूट्यूब से पैसा कमाएगा यूट्यूब से मैं ये मेरा फ्यूचर है मैं इसको कभी नहीं बोलूँगा क्योंकि हम लोग ना अच्छा तरीके से हम लोग वीडियो नहीं बनाने के लिए टाइम ही नहीं मिलता है तो हम लोग कभी भी यूट्यूब में सक्सेस नहीं होगा 100%। तो इसलिए मैं सोचता हूँ कि मेरा यूट्यूब चैनल मेमोरीज के लिए क्योंकि मैं जो बुढ़ा होगा जब मैं मरने वाला होगा तो मैं मेरा वीडियो खुद देखेगा इसके लिए रखा है मैं। साली तो जाएगा ना जा सकता है नो प्रॉब्लम।
गोसो थोनाय मोजां मोननाय आंनि जिउआ हम लोग का पंकज आ गया उन्होंने थैंक यू सो मच दे पंकज पंकज हम लोग का पंकज तो मेरा एलबी में बहुत सपोर्ट करते रहे पंकज और बताओ पंकज और आपका एलबी कब है पंकज आप एलबी देता नहीं ना एलोंग एलोंग संजीत बोल रहे ब्रो वीडियो वॉच कर दो हाँ हाँ मैं करता हूँ ना करता हूँ पंकज इसके बाद जोंना हाउस वाइफ आबो अन दारना थेंक इउ सो माच हाउस वाइफ आबो अन थानायनि थाखाय आरो खालामनो हासिननायखौ नै आन लोगो लोगो आन जाफिनलायबाय नामाब्रा इसके बाद साइली टू एक नंबर पागल है हाँ एक नंबर पागल है अन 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 थैंक यू बोदोर गोसोआ नोंनि अनगा बोदोर गोसोआ क्यों पागल है मोरा बोलो मोरा एलं बोल रहे अन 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 नोंनि बेङा आइ आफा दुखु मोनगोन सिखिरि मानसि गाज्रि बुंगोन ला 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 नोंनि अनगा मेङा साना कुछ भी यार साइली बोलती है इसके बाद उन्होंने मैं क्या बोला एलोंग मोरा मोरा क्या लगा रहा था हाँ मोरा का मतलब क्या है मुझे भी नहीं रे उदालगुरी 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 खालामनोब्रा खबर सबर एलं आं थांनोसै आं आगै दारा अके आब' हाउस वाइफ आब' थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर जिउ गोलाव जाथों आरो ना Oh no जोंना एलंआ उदालगुरि इज द बेस्ट अफ अल द वर्ल्ड नै आल्ट्रा फरायलाय रन्जित कुमारनि कमेन्टखौ फरायाव उदालगुरि इज द बेस्ट अफ अल द वर्ल्ड मस्ट पावारफुल एन्ड हाइलाइट बाय अगेन दादा जेके आबा थेंक इउ सो माच and respect him and okay you'll agree मा हरला बेखौरा हाय जाबायलै आल्ट्रा माबा एलं इदि नोंनाव हरनाया बारा फायदा जायासै बेनिफ्राय हा तु हे हि मोरा है तो क्या बोला मुझे एलं होननानै दाना साइलिया बिराद नांलायलाबायनाय हेबलाबायनायलै आल्ट्रा बिराद हेबलाबायनाय साइलिया ओमफ्राय एसे गाबो आरो ना मानसिया मिथिबायना जाय मानसिया एसे हेबलाबायनो हायो आरो ना हेबलाबायो ओमफ्राय बे मानसिया गाबो आरो ना सिख्लाफोरा ओमफ्राय बिराद अनसुलिबो जायो आरो ना ओमफ्राय गाबलाबायो आरो ना ओमफ्राय एसेयावनो गोसोआव दुखु मोनलाबायो दै बेफोरबायदि मानसिया एसेयावनो गोसोआव माने ओरैनो माबादों नोंखाय माने ओरैनो खेला खालामनायखौ बुजिया दै खायसे मानसिया माने इदि आरो ना खेला खालामनायखौ बुजिनांगौ बिसोर आरो ना ओमफ्राय मा होनना बुंखो जोंना आल्ट्राया बार में जाओ तू जैसा लड़की नांबायलै आल्ट्रा एलंआ जोंना ओमफ्राय एलं थेंक इउ स' माच एलं गेरेमसा बर' मानाव हेपि बैसागो हेपि बैसागोआव हेपि आरो ना ओमफ्राय तू बाहर में जाओ तेरा जैसा लड़का को कोई लड़की नहीं पछताएगा समझाओ मैं आया बोल रहा है ओके गेरेमसा ब्रो
बैसाग बोथोरनि बारजाब बारजाब मोसायाखै नामा नों सिख्लाफोरजों बारजाब बारजाबनो बेनिफ्राय जोंना एलं ब्रदरा अन होनदो आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय बाहर में जाओ लड़कियां यस अ जुमाय माइब्रा रोसि लोंनां र' माइब्रा रोसि लाफैनो दै आं माइब्रा रोसि थाबाय था दै माइब्रा रोसि नायनोबा एलं र' 1 मिनिट इउ आइ सोर दंब्रा खालामासै थांजोब्बाय मानसिफोरा जोंना मा होनना बुंखो एस दैमारि आगैया थेंक इउ स' माच एस दैमारि अन थानायनि थाखाय थेंक इउ दे मा बुङो लाइक दान आदै दिनैसो दाना सफैलायबाय अके एस दैमारि अके थेंक इउ स' माच मोसानायखौनो नुवाखै दिनै दारा अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय जोंना एस दैमारि आरोना माइब्रा रोसि लोंदोलां लोगोफोर हारसिं आरोना रावबो गैया नोंनि अनगा जोंना एस दैमारि मा खबर सबर खोन्थाहरदो दे बोरै खबर सबर एस दैमारि इदि एस दैमारि ओमफ्राय जोंना एलं ब्र' कमेन्टखौ गेजेर गेजेराव माने एसे फाक फाक गालांनानै कमेन्ट लिरो आरोना गेजेर गेजेराव फाक फाक गालांनो हाबाथाय माबा जायोलै हाइद खालामो आरोना हाइद खालामगासिनो आरोना दानि कमेन्टखौ नोंसोर नुगोना नुवाखै दा हाइद ओंखारनायखौ आंनियाव ओंखारगासिनो आरोना हाइदनो WT दानो आरोना इदिबाथाय WT दानो आरोना इदि अन लिरबाबो थिगानो आरोना सोर दंब्रा एलंजों जोंना एस दैमारि ल'सै नामा दे एस दैमारि नों बहानिमोनलाय र'दै 1 मिनिट दै लोगोफोर आं जुमाय कापसे लुगोरनो आल्ट्रा माबा एलं नै माइब्रा रोसि नायबा एकदमबारे नै जा बेवाय लाबाय आरोना बेवाय जोंहा फंबायनि गोसोथोनाय लाना फैनाय आरोना नै एकदमबारे आरोना नै लोंनोसै आरोना मस्का जा गोदैलै हले मिसाखौलाय मा होनो बिराद गोदै आरोना माइब्रा रोसि बिराद गोदै आरोना बरा टेस्टलै एलं बरा टेस्ट एलं नों बहानिमोनब्रा नों उदालगुरिनिबा कमेन्ट उदालगुरिबा उदालगुरि होनना बुंलाय उदालगुरिबा उदालगुरि होनना बुं एलं ब्र ओमफ्राय बिस्थिबारखालि लोगो हम आंखो हाबा जानो थांनो सासे लोगोनि सिख्लाफोर नायनोबा एलं मा बाय
लों माबाय लोंदों नामा ओंब्रा लोंगासिनो दङ लोंगासिनो दङ लोंनोबा फै लं एकदम जोंना एसक्रिमारियाबो अन आरोना बेदरजों गुदुं गुदुं लोंगासिनो दं हारसिंनो हैद माथो खालामनोब्रा हिनजावबो गैया माबो गैया हेपि दारु दे एलं ब्र' बुधबार खालि फै जानाव एकदम बल मासे गथा हांगोन आरो ना आङो फै बुधबार खालि फैबा फै बुधबार खालि फै बरियानो आरोना रावबो गैला माथो दोननोसै नामाब्रा एस दैमारि मा खालामदों एलं ब्र' मा खालामदों आंथ' आंथ' खेबसेबो लोंफेराखै होनदों नों खेबसे लोंफेराखै आरोना हाबा जानोबा हाबा हाबा जानोबा फै हेपि बैसागु आदै आरोना आदैमोन हेपि बैसागु हेपि मा खालामनो हेपियानो नङा आरोना दुखुसो आरोना आं जिबनावबो लोङा दाना जिबनावबो लोङा दाना अके गुड बय माब्रा रोसिया जेबो जाया आंबो बोसोराव खनसेसो नों माने लोगोब्रा ने नरेलनि लोगो दा उदालगुरिनि दाना अके लेट खोनायो ना रा कमेन्टआलाय र' माथानिखौ खेनसे खेबसे लाबावनो आङो आं था थांगोन मा नामदों आं थांगोनलै भाइ लोंबाथाय आरोना आंबो लागासिनो आदै फिनायखौ आरोना अके एसटिमारि नों बहानिब्रा एसटिमारिखौलाय एसटिमारि नों बहानि एसटिमारि बहानि नोङो होमबा एलं ब्र' फैब्रा फै नहलिजों फैब्रा ओमफ्राय माबा खौराङाव आंनि लोगो आरोना एकदमबारे बेस्ट फ्रेन्ड हाबा जानो लिंदों थांनोबा फै बरा बरा सिख्लाफोर नुगोन आंनि गोदोनि खोन्थाबोगोन आङो लोगो मोनबाथाय लं नै हाबानि कार्डबो होफैबाय आरोना नै हाबानि कार्ड आरोना नै हाबानि कार्ड होफैदो आरोना नै आंनि लोगोलै एकदम बेस्ट फ्रेन्ड आंनो बानायना होनाय आरोना गार्लफ्रेन्डखौलाय आंनो बानायना होनाय आरोना गार्लफ्रेन्डखौ ओमफ्राय मा होनो हाबाया माबा खालि आरोना बिस्थिबार खालि हाबा आरोना फैनो बाय लं एकदमबारे ओमफ्राय आंबो लागासिनो अके दानो फिसानिफ्राय लोङो हामा आदारा फिसानिफ्राय लोंना माने जों बोरायबायलै लं माबा लं जों बोरायबाय फाग्ला एम ए फरायलायनाय जाबायलै जोंनि लोगोफोरा मिथिला मा होनो जों खमसे खम दायो 26 बोसोर जाबाय जोङो बोरायबाय जोङो माबाबाय आरोना राथि खाबायलै थैबानो थैबानो लोङा आं दादा र' बाय निउस नायनोसै दाना अके ओइ लं ब्र' राथि खाखानायसो एल बि होबाय दाना सोर एल बि होखो लाइभ होबाय दाना सोर लाइभ होखो एसटिमारि हेल' एसटिमारि नों बहानिमोनलाय खोन्थालाय नङा बाय थाङा दाना नाङा बाय थाङा दाना अके सरि होनदों न' इट्स अके ओमफ्राय आंनि हाबायाव फैना फैयाब्रा
आल्ट्रा दंना गैलाब्रा आल्ट्रा आल्ट्रा आं जोंहा आदानि हाबायाव थां थाङाखै होनदों आरोना आं जोंहा आदानि हाबायाव थाङाखै आं जोंहा आदानि हाबायाव थाङाखै होनदों आरो मा होनोब्रा जोंना एसटिएमआइ अन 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 थेंकिउ बाया बायासा मालिकखा बाहायदों आरोना ओइ मालिक नङा नै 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 आरोना आल्ट्रा सानबाय आल्ट्रा होनफ्लांबाय दे आं इलं नै बेलेग मडेललाय आरोना नै मा इयो जाबाय माथानि आरोना नै इयो जाबाय माथानि मबाइलाव गुफुर नुयोलै नाथाय मबाइलाव गुफुर नुदों आरोना नाथाय गोमोसो आरोना कालारालाय हालदै रं बायदि गोमो आरोना ओमफ्राय जोंना एसटिएमआरिया अन अन आरोना थेंकिउ स माच एसटिएमआरि अन थाबाय थानायनि थाखाय थेंकिउलै एसटिएमआरि आंबो सापर्ट खालामगोन दे नोंसोरखौ आंबो खालामहैगोन सापर्ट गोदैथारलै गोदैथार बुस्थुआनो माबोरैथाय साल होबाय दादा साल्था होबाय साल्था होबाय अके अके आंबो दोनसै हेलबे अके न्यूज़ देखता हूँ ओके ओके बंदना आ गया हम लोग का थैंक यू सो मच मुसलगा मे भी एलबी बंद करने वाला हूँ ठीक है सभी को दोस्तों थैंक यू सो मच हैप्पी बैसागु सभी को थैंक यू सो मच अभी बंद करने वाला हूँ राधे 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 सभी को हेलो हेलो कमेन्ट करते रहो खुलुमबाय गोदान बोसोरनि आदा होनदोंना ओइ प्रानजित दासो नङा नै माइब्रा रोसि लोंगासिनो दं आङो गोजा गोथां गोमो लोंखांजोब्बाय बे आसारनानै मबाइलाव बोरैबा नुदों आरोना नाथाय कालारा मोजांसो आरोना प्रानजित दासो माइब्रा रोसि होखावगासिनो आङो हारसिंनो ओमफ्राय बाय बाय होनदों अके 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 बाय बाय बान्दोना हेलौ हेलौ एसटिएमआरि बहानिमोन रा ब्रादार नोङो एसे खोन्थाहरदो बहानिमोन बान्दोना हेलौ हेलौ नेट स्ल' जादों आदै आंना दाना ओइ आदै आंनाबो नेट स्ल'लै आंनाबो नेट स्ल' ए मुलुगजों ब्लुमोदो र' ओके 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 जिंदगी देने वाला प्रानजितआ थांबाय नामालै हेलौ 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 कौन है जास्ट 1 मिनिट दे लोगोफोर 1 मिनिट
ओइ लोगोफोर बान्दना दिदी थेंक इउ स माच दे सो मच प्रांजित ओनन थैंक यू सो मच थैंक यू सो मच राधे राधे सभी को मैं भगवान से मतलब ये प्रार्थना करता हूँ सभी के लिए मतलब सभी लोग सभी का आपका मतलब सभी का खुद का जो आप लोग का टारगेट ड्रीम्स है जल्दी मिल जाए और उसके बाद थैंक यू सो मच वंदना जी थैंक यू सो मच मेरा हेल्प में कि मुझे इतना सपोर्ट करने के लिए प्रांजित ब्रादार थैंक यू सो मच आंनि हेल्प खालामनायनि थाखाय और एस दैमारी ब्रादार थैंक यू सो मच साबायखर आंनि हेल्प फैनानै सपोर्ट खालामफैनायनि थाखाय थैंक यू सो मच और सभी दोस्तों थैंक यू सो मच टेक केयर और सभी लोग जल्दी से सभी का चैनल मोनो हो जाओ सभी का चैनल 1K से प्लस हो जाओ और सभी मतलब जल्दी जल्दी से सक्सेस बन जाओ मैं ये प्रार्थना करता हूँ और थैंक यू सो मच इसके बाद बाय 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 दोस्तों फिर मिलेगा सी यू अगेन फिर मिलेगा बैसागोनि थाखाय बिजिले मैं वंदना हेलो वंदना दीदी हम लोग का इधर हम लोग का आसाम में मतलब बैसागो फेस्टिवल हो रहा है हम लोग का बोडो में बोल रहा है कि बैसागो फेस्टिवल हो रहा है तो बैसागो फेस्टिवल के लिए मैं हम लोग का सबसे बड़ा फेस्टिवल है बैसागो फेस्टिवल हम लोग का मतलब बोरो का है तो इसलिए मैं थोड़ा पूरा बिजी हूँ दिन रात तो इसीलिए मैं आपका एलबी में भी जाने के लिए इतना टाइम नहीं मिल रहा है तो सॉरी मैं आपका एलबी में जाने के लिए टाइम नहीं मिल रहा है और मैं आपसे पूरा फुल सपोर्ट है और मेरा दिल कहता है कि मैं सक्सेस बनूं या ना बनूं लेकिन मेरा दोस्त लोग और आप लोग सभी पीपल सक्सेस बनना है जरूरी मैं सभी को हेल्प करेगा और थैंक यू सो मच और बाय बाय सभी को गासैखौबो आरोना सोर आंनि लिबाव फैनानै खालामफैदों प्रांजित ब्रादार वंदना दीदी और एलोंग ब्रो अल्ट्रा ब्रो कौन है सभी को ए टू सभी को थैंक यू सो मच और बाय बाय और सी यू अगेन फिर मिलेगा और सभी को लव यू